गोबांमा जरारमै दलाइ हांखरनि बिसंखौ क्लाइनाय गंगानगर आमचाइनि लुकुरकनि सानमुं तंमानि गंगानगर हातिबो उंनानि उंथु काइसा मटर स्टेन गंगानगर हातिबो हायाकेबा गंगानगर आमचायो मालखुं तनिजांनाय मटर स्टेन क्रि इंमानि बाय गंगानगर हातिबार रगो उ गंगानगर हाति बेलाइनो चिकन हायाकेबा गंगानगर हातिनि लाहार रग बेलाइनो चिकन उंमानि बाय ते उ आमचायो काइसा मटर स्टेन फानो क्रि इंमा बाय लाहारनो मालखुं रग मा तनमान बागै बेलाइनो जोंजाल अंगो थांलाय सुख्लायनानि उ आमचाइनि लुकुरक तिखे जोंजाल इंमानि बायनो लुकुरकनि सानमुं तंमानि उ आमचायो काइसा मटर स्टेन इंनानि बागै उ लुकुरकनि सानमुंनो बरम रिवैनो TTADC नि MDC उ आमचाइनि भूमिकानन्द रियांते 44 रायमाबिलि विधानसभा चुक्ताइनि MLA बरकनि सानमुंनो बरम रिवै लुकुरकनि सानमुंनो बरम रिवै उ आमचायो काइसा मटर स्टेन खाइनानि बागै थाइ नायनानि जेंगै रिमानि तिनि चासालो गंगानगर हातिनि साखाद्रबो काइथाम थाइ तिनि MDC भूमिकानन्द रियांते MLA नन्दिता देबबर्मा रियांसं थालायै काइथाम थायो थाइ नाय लेखा बुफानो फाइनालाइज खाइमियाखौ ब थायो खाइजाकनाय फियाबा आमतिखै TTADC नि MDC भूमिकानन्द रियांते आमचाइनिनो MLA नन्दिता देबबर्मा रियांसं थालायै आमतिखै लुकु हामक्राय हायाकेबा डेभलपमेन्टनि बागै थावै काहामके सामुं तांगै तंमारकनो नुगै लुकुरक बेलाइनो बरकनो बलाय खाते बरकनि आमतिखे थालायै मुं तांलाय तंमानो नुगै बेलाइखानो खातुं जाखा आमचाइनि लुकुरक आस्तिनि जतो थायनो लुकुरकनि बागै सामुं तांनानि ओंखाय डेभलपमेन्टनि बागै सामुं तांनानि ओंखाय आमतिखेनो जतो जनप्रतिनिधि रक थावै सामुं तांखायनो आमचाइनि हामक्राय ओंनाय लुकुरकनि हामक्राय ओंनाय हिनै जों खाकायो आमतिखेनो जतो थायनो MDC MLA हिनजाकनाय रक थावै लुकुरकनि बागै सामुं तांनानि ओंथु अबनि लगी TTADC नि MDC भूमिकानन्द रियां जों बाय कक साना थांगै सावै खोनारिखा लुकुरकनि हामक्रायनि बागै जों खरकनै जुदा थायो फानो ओंथु चिनि स्पिच हायगाबा चिन कक सामानि याखेबा चिनि नाहारमुं जुदा फानो ओंथु फियाबा हामक्रायनि बागै डेभलपमेन्टनि बागै जों थानचा मा ओंनाय इनै बतिनि सानै जायतो खा फाइनै सालो उ थायो गोबांमा हामक्रायनि सामुं ओंगै तंगो ARDD नि अफिस ओंगै तंगो माट ओंगै तंगो फिल्ड ओंगै तंगो ओंनान थांगै तंगो ट्राइबल रेस्ट हाउस रकबो अमरकनो तिनि बो खुरचाय बक सानान जायतो खा अबने लगी तिनि विजिट खाइमानो तुयै आमचाइनिनो MLA नन्दिता देबबर्मा बो खुरचाय सुबाय सुबुगुबै सानान जायतो खा 좀 MLA MDC 한번 거기야 डेभलपमेन्ट जागाथ' जों जत बाक्सावना नालाय कारण लामाबो जतनि बागै मटर स्टेन्डबो जतनि बागै आन बागै जों हागेनो जों वानसुमाथ' हागेनो सालायजाक जों बासनि फुगो जाजार बासनि लेनाय जा आइदलि जाला दा किन्तु डेभलपमेन्ट हले बास जों बासनि लेया जो काइसानो फाइनाय जों जत जे बातिनि जिनि पार्टिया जत जे पार्टी फाइफानो एकैनो फाइनाय आरो बे जों तिनि मटर स्टेन्ड नायलाय मानसियाव काइसा जत नङ तंका फिल्ड मात काइसां तंका जिनि ब्लक पतालंखा एरपर तिनी काइसा आया दे बोदन क आबो बकिसा प्रब्लेम वे जों नेक्स्ट टाइम खाइनाय आबो के मटर स्टेन्ड काइसा खाइगांखे बाजारनि बागै ते किसा सुबिदा जनसाधारण बागै सुबिदा कान बागै जों जागा नायलाय मान जागा किसा प्रब्लेम दंखा आबो गयदि बिसे जों ते किसा नायलाय न सालायै मटर स्टेन्ड माखागे मुचुं मुटा-मुटि पार बुं दं खाखेबा ते दुंगाव नगराव बा ते 5 बोसोर बरबुसु डेभलप नैबा उनाय ते प्रपोजाल दं तिनेरो चिनि ट्राइबल रेस्ट हाउस दं प्रपोजाल जाक दं काइसा जिन्नाव फाइखांखाय गंग नगराव फाइ थुनानि बागै अफिसार फाइखे काइसारु मथुनानि बागै आन बागै जों काइसा जागा जत न गंग नगरनि चिनि बरम बरम साव साना मुचुं जाते डेभलपमेन्ट जागाव किसा कम्प्रोमाइज मा खालामदे जागाननि न्यायनि हियागै जों डेभलपमेन्ट तो बारे मानिया वाइसा न माननाय ताबो आउन बागै जों वान सुलायो जत चिनि गंग नगरनि चिनि जोंनाय चिनि बरगनो आं काइसानो काइ कयना मुचुं जाते डेभलपमेन्ट जागाव अनि न्यायनि हियागै जत बाक्साखे कबाक्साखे जों माजिनि जागा हामबाय मिडिया रखनो तिनि गंगानगराव थासिंगा रक बाय कमालेखा ताबो जों जे फाइमानि गांखा अरो मटर स्टेन्ड माने
project जों पाठैनाय किन्तु आबो बिसोरबा जागा जों थिखानाय होननाय नायलेबो बो जागाव खालाय आरो लाबा अमरपुर सरि गंगानगर टू बेंगा पिसा रोड बाजार दिनों के और मोटर स्टैंड कहीं बांग बाजार दिनों मेन रोड से बाजार बा इनके बाजार दिनों का एकदम गाड़ी लाइन से मोटर एकदम असुविधा इनका हाई ने बंगे मोटर स्टैंड कैसा जगह ठीक है नाइले नहीं है चंग पाल फाइका जोकन नाइले खाता है तो मैंने डिसीजन दांग खाने बहुत खाने ताक पड़ता डिसीजन तपन हुई को तमिका और पब्लिक और तो जगह वो फील एमन समतल जगह खुई कम गंगानगर इनके जो तो लूंगा मांग तो वो जगह लूंगा वो तब जो उसको जरा प्रोजेक्ट रिखांका है अब प्रोजेक्ट इन सक्सेस खाइना नहीं jadi saya project kotor nana dan nangnai ba cikon dan nangnai abo jaga usu jara lunga rok mang ba kapono fill up khai de kisa jaga chung khai mana abo hine chung guri naile manta doi tinta jaga naile ka kintu tapono siddhanto thik ngia ko onde onekta jaga to malik tongma ba ngai malik rok rina te suino abo chung convince khai lebi na kok salai thik khai bai chung kok salai na hine decision alai tong थैंक यू